गाथायानो गलदं गलदं खायो जारसि नैबे आरोबाव दाबसे बावनि बेवहाय हेलो खुलुमबाय बयखौबो दिनै आं दंफैयो मोनसे हाग्रायाव चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे बे फाथाबारि गामि होननायनि साहा मोनसे हाग्राबारियाव जे जायगायाव जोंनि बर' मानसिफोर आरो नेपालिफोर बे बिथांमोना खुथि एबा मोसौ मैसो बोरमा फिसिनाय जायगा बे जायगायाव आं दंफैयो बेखौ आं दिनै एक्सप्लोर खालामनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिन्थिलांजोबगोन बेवहाय बे खुथिफोरा गासै 20टा बायदि दङनो आं दा नायलांदो नै बा जा मोजां मोजांलै बिसोरो नै बा दा ओमफ्राय नैबावहाय सेरेनाय समाव माने माबा जाहोनांगौ नामा आदै ओरैनो खायसे बिदिनो आखाइ सोलानो बियो आरो नाम दंजोबखायो गोसोआव थाजोबो नामखौ बा जेनेबा नामफ्रा माबायदि बेनो जाथि होनो बेनो थिफ्रि बैनो माबा थथ्रे बैनो दन्दि ओमफ्राय माबा अलबि बिदि थादों बे लावगि ओमफ्राय गयरि बिदि थालायो आरोखि आच्छा बिदि जाहोयो नै सेरेनाय समाव संख्रि ने इयो आदै संख्रि नै बिलाइ संख्रि जाहोग्रा नै दंफांनि बानायनाय नै आदैया बोहाबगासिनो दङ नै नायदो नै दिन्थिदो बा खय लिटार बर्थमान आदै नोंहा मथा-मथि आंनियाव दा 10-12 लिटार हरनो दा 50 थाखायाव हरनो आरो लिटाराव 50 थाखा नै सैमाबो दं बेजोंनो लोगोसे आरोबाव खेथि गायदों नैबेयावहाय एसे गुवारैनो नैबेयावहाय बेयाव आलु गायदोंनो आलु नैबे आदाया माबा जोंनि आरो बेंटल जोंनि बे आदायाबो बेवहाय दोनफैयो बेंटल देवलगुरिनि बेनिबो आदानिबो मैसो गोजा नै माबसे 50थानि एसे गोजौआव एसे मा फिसिदेबावो आदा नोङो मा दंबाव बोरमा दं अमा दं दाउ दं आच्छा सैमा दं हनै आच्छा माने सैमा मानै दं न'खरा खौ खालामफैनांगौ जाखायो मोनसे ने खय लिटार सेरेनो नोंसिना बर्थमान जोंना 6-7 लिटार ओंखारो मा नाममोनलाय नोंनिया रुबि मिस्टार रुबि जै जाथों आदा रुबिया बर' दिनाव जागोन नैबे अमाखौ आयु लोब गुफुंखानै थाबायनो हादलाया बे बैसोआवनो जेब्ला नै नोंथांमोना नायबावदो माबायदियाव थायो बिदि गोजौ खालामनानै बैसां बानायनानै उन्दुयो नै बा ओमफ्राय नैबो मासे बिराद गिदिर नुदों नै माने आथिङावहाय मासे माबा थपथा खाथामा होदों हनै ओमफ्राय मानि थाखाय खाथामो बेखौ नैबे आदानाव मालिकनाव जों मिथिना लानि ओंथिया मा आदा बेने माने बियो ओरैबायदि मैसो माने दस्रा माने मैसोफोरखौ ओरैबायदि होसोना सौवो माने एखे होसोथाब सौवो आरो माने बेबायदि गानहोयोब्ला माने एसेब्लाबो माने दबन जायो माने बांद्राय होसोनो हाया बांद्राय खारनो हाया बेनि थाखाय बेखौ गानहोयो ओमफ्राय जिखुनु दंफां जायो आच्छा हाजारनि गेजेराव बयनो बिनो माने देरहासार आरो बेनो देरहासार बेनो मोनसे गाथा लागायगोन माने बि जेरै थांगोन बिजोंनो थांफाजोबगोन खानाय गाथायानो गलदं खायो आच्छा दा सेरखांला गानहोनायसै सेरखांला गाननानै माने हगारदोंसै जिब जुनारफोरनावबो बिराद बेमार जासै ओमफ्राय बिराद खहा जायो थैयो मायो जायो सम माने जेब्लायबो जायालाबो सम जायो बांसिन दैज्लां समाव जायो आरो बेबायदिनो खरेट फैयो खरेटआथ' जाब्ला जाजोबखायो खरेटना मा बुस्थु बेलाय खरेटआ माने सिगां खुगायाव हमो सखा होनो बेमारनि नाम नामा खरेट होनना बुङो खुगायाव जायोब्ला माने जानो हाया ओमफ्राय खुगायाव गायोब्ला खुगायाव गाराय जाजोबखायो सिङाव जानो हाया गोबावैनो थांनाय बोसोराव आंनि माबा सैदों ओमफ्राय देग्लायहाय मासे थैनाय जाबाय आरो ओमफ्राय मुलिफोरखौ बबेनिफ्राय लायो नोंसोरो जों ओरैनो फार्मासिफोरनिफ्राय लायो लकेल बा सरकारि भेटेनारि डक्टरफोरनिफ्राय मारै सेन्टारफोरनिफ्राय लानो हानायनि दंना गैया सेन्टारफ्राव बेंटलाव सेन्टार दं बेयाव थांब्लाथाय हरो हरनायालाय जों एफा गोजानद्राय जायो ओमफ्राय जों जेराव सुबिदा मोनो फार्मासिफ्राव जों बायना लाबोनो हायो माने बुंनो थाङोब्ला बे आमथेखा खाथियाव आमथेखा दं
ओमफ्राय ओरै देवस्रि सान्तिपुरफ्रा एसे खाथि जायो बेफोराव जुदि सेन्टारा थायोला एसे साबसिन जायो आरो खाथिफ्राव मोनहासयो जोंनि थाखायला बे हाख्ला बाजारफ्राव थायोला एसे सुबिदामोन आरो दैज्लांनि समावला जोंथ' समाव बारनो हाया ना दे बारनो हाया ओमफ्राय आदा खय बोसोर जाखो बेबायदि नैबे फालांगिखौ खालामान बेबायदि सोलिनाया आं गोरलैनिफ्राय होनजायो बिफानि आमोनलै बेखायनो दासिमाव 35 बोसोरसो जाबाय दां ने बेसो साबसिन मैसोआ बेसेबांसिम मोननो हायो दामा दामब्राया दामब्राखौ होनग्रोदो दामब्राया ओरैनो दा हालावहाय मोजांब्ला 60 बिदि फानो आरो फानगासिनो दङ खय बोसोरनि उनाव फानो 60आव मथामथि 1.5 बोसोर थांनाय बोसोरनि फिसा आच्छा बेयो नै थांनाय बोसोरनि फिसा बे 52,000 बे मानैया ना नि बे मासे बै मासे जरा आच्छा आच्छा 52,000 फंबाय बिमा गिदिर ना बेसेबांसिम जायो दामा 50 मासेयाव नाम दंजोबखायो दा ने मैसोआ नाम दंजोबो मोनथाम मोनब्रैसो नाम बुंसाय नोंनि माबानि फालोनि नैबे रानसि नैबेयो रानसि नैबेयो गेन्द्रि बे लावरि बै गन्थे आच्छा आं दा मोनसेयाव हाबफैबावबाय नै बेवहाय मोसौआ एसे खम बिथांने अब्लाबो बेवहाय आं नुनाया जाहैबाय बे मैगङाव एसे गोसो होनानै दं बर्थमान बिराद मैगं गायदों नैबे नुनाया नै लावथाय सालाम माने हासाराथ' ओरैबायदि 1 नम्बर हासार नोंथांमोना मिथिखागौ बे हिसाबैनो माने आर्टिफिशियेल माबा माबि हासार होनांगौनि गोनांथि गैया आरो नैबे बिनि मैगं बागान नै ओरै माखासे बानलु थाबाय ओरै आलु गोजा नायो ने आलु गोजा ओरैहाय ओमफ्राय नैबे लाइसिनिमोन ने नै बिदि बेबायदिनो माने मोनसे आलदा न'खर थाफैनाय बायदि खा नालाय फामुसो थाफैनांगौ जायो न'खौ गारनानै बिदिनो नै दाउबो फिसियो लकेल दाउफोर नै आदार होफैबाय फैनानै ओमफ्राय नैबे आंने बिबोनां जायो नालाय सोमोन्दोआ न'नि नैबेनि मालिकआ मैगं हरनो नागिरदों आरो मैगङानो जाहैबाय माने लाव नैबे लावखौ हरनो नागिरदों आङो नै ओंख्रि जाहैनो हाब गोथाव जाथारगोनलै दाउ लकेलजों नै बास मोनबाय हामबायसै बे नायदे मोनबाय नै लाव फिथाइ दा माजों जाहैनांगौ जाखो बेसो जाहैबाय खोथाया ओमफ्राय नैबो मोनसेबाव नायदो नै मोसौआ खिन्थु बेफोरबायदि खुथिनाया बांसिन ओरैहाय माने लकेलखौ फिसियो आरोना लकेल माने देसि बांद्राय गिदिर जाया आरो बेबायदिनो गाहाय जायो मोसौआ नै साफा खालामगासिनो दङ नै साफा खालामग्राया दे उठाव बर' रोङो ना रोङा रोंगौ दा दे ओमफ्राय बेखौ नैबेयाव जमा गारो बिदिनो जमा जायोब्ला दानि आजिखालि माने बेबो बेसेन दङसै सिगांनि समाव हासारफोरखौ ओरैनो मोनोमोन आजिखालि माने एसे क्राइसिस जाबाय ट्रेक्टर गंसेयाव 700नि हरनो बे गोबोरखिफोरखौहाय हासारखौहाय आरो खेथिफ्राव हासार होदेरनाब्लानो जाले नैबेफोरखौबो नैबेफोरबायदि खुथिनिफ्रायनो एक्सपर्ट खालामनाय जायो आरोबाव दाबसे बावनि बेवहाय 30टा बायदि दङनो माने मोनसे हानजानि थाखाय मासे लिडार खालामनानै दोनो आरोना बेखौ मोनगानो नैबे गाथा गिदिरखौ नै माने बेखौ गल्डं गाननानै सिगां दैदेननांगौ आरो इयो नैबेसिनो नैबे आरो नै लिडारा गायदा इना माथो नामा इना जार्सि आच्छा नैबेलाय ओमफ्राय नैबोनो नै सासे बाबु गोलै फंबाय लोगो मोनदों नै मा नाम बाबु नोंनिया सरन आच्छा बे फंबायखौबो लोगो मोनदों नै माने खाथिनिनो गामि खाथिनि फाथाबारि ना माथो फाथाबारिनि बे फंबायखौनो एसे दैथिंबाय होनोहाय आं लाफाबाय आरो सरन ना मैखुन बेलाय नै बेबायदि मैखुनाखौ बेबायदि खुथिफ्रावसो मोनो आरो ने हाग्रायाव बे फंबायानो आंनि गाइड जाबाय दिनैहाय एक्सपार्ट नालाय बेखिनियाव इयो गामि खाथिनि ओमफ्राय हाग्रा बंग्रायाव नैबेखिनि एसे हाग्रायावहाय बे गिदिंजोबनो हायोनो दा हायोना हाया हायो दा आसल बे स्कुल हाबनो हामा नोंफ्राय हामे स्कुल हाबले हाबफेरखाखै दा हाबनायना हामा दा हाबहोला हाबोमोन ओमफ्राय बाबाया हगार हरनाखिसै आइयो बेस्रा बिदिसो जादों ना थाखो बेसेसिम फरायामोन नोंलाय थाखोसेल' ओमफ्राय दानो मा मावना जाबावनाय नों बिदिनोसै ओमफ्राय नों स्कुल हाबनो लुबैना लुबैया लुबैयोमोन मामिया हगार हरना हगार हरनो बाबाया हगार हरना माथो मावो बाबायालाय खामला हाजिरा मावो बेस्रा
ओमफ्राय स्कुलाव हाबनो मोनला हाबगोन ना हाबले नोंलाय दालाय हाबनो ने ए ओमफ्राय बेमार आजारथ' नोगोद जालाबायसोलै दानिया बेमार जायो ओमफ्राय मुलियाखौ बहाय लायो नोंसोर मुलियाखौबो फार्मासियाव बायलाबायना लाबोनानै दोनफैखायो जों दखानसो बायना दोनफैखायो आरो दुखुनांथाव खोथाया नैबे मोनसे आं जिनाखि बेयाव फैनानै मिथिदों माने जोंनि ओनसोलाव भेटेनारि डक्टर बा भेटेनारि सेन्टार बिदि गैया दा बेबायदि मोसौ फिसिनाय बा बोरमा फिसिनाय मैसो फिसिनायाव बेबायदिनो आजिखालिथ' बिराद बेमार जासै दा बेफोरबायदि बेमारखौ सोखानोहाय बिथांमोना मुलि मोननांगौब्ला माने भेटेनारि डक्टरफोरनिफ्राय मोननाय जाया आं दा नैबो हाबफैबाय नै मोनसे माने नेपालिनि आरो बे नैबे गदना नेपालिनि खस्थ' राम र' गासिबो मालिकानो गाव गावनि मोसौआ बेसेबां दं एक्जाक्ट हिसाबखौ होनो हाया आरो कतिरास' छ'नि एसे आइडिया 50-60 आदैया नाम के थियो हो तपाईँको ईश्वर बसनेत ए नैबे इसेबां सेरेरबायनो दिनै बर्थमान खम ओंखारो नामा आदाने 1.5 केजि 2 केजि होनसै ए लुलु ओमफ्राय नैबे गोलावा मा बुस्थु होयो बाबु मा संख्रि होग्रा ए माला होयोखौ फुङाव ना सानाव ना माला मा फुङाव होयो बेलासियावबो ए बिदिनो होदो बाबु नोगोद जाखायो ने गासिबो दिन्थिजोबनांगौब्ला भिडिअ'आबो लावद्राय जायो नोंथांमोनाबो नायनो एसे बरिं मोनगोन जिखुनु नोंथांमोनाथ' नुखाबाय बुजिखाबाय बे खुथि एबा गद होननाया हाग्राबारियाव माबोरै सोलियो मा प्रब्लेम बेफोरखौ नोंथांमोना नुजोबखाबाय के नाम हो भाई भूमिराज दाहाल बेवनि बस बे भूमिराज दाहालनो भूमिराज आच्छा ठीक छ कतिवटा छ तपाईँको गाई 55 अके नैबे मोनसे प्रब्लेम जायो सम सम माने मैदेरफोर फैयो आरो एसे गिनांगौ जायो नोंबो नुदों मैदेरखौ नुदों गोबाङैनोमोन हानजासेमोन अ ओमफ्राय गिया नों बिदि हाग्रायाव बेरायनो हासै गिया आसललै बे आसल गिया थो बाबु थो बिदिनो गाइखेर होफैग्रा एक्सपर्ट मास्टार इयो गोजानाव हैग्रा मा नाम आदा अजय ए महयनिथो फाथाबारि एफबि फाथाबारि फरेस्ट भिलेजनि आच्छा नैबे आदाया माने गाइखेराखौ बेबायदि खुथियाव लांनानै होयो दा बेसे गोजानाव होयो आदा दा आं बेंटलाव होयो दा बेंटलाव ए आच्छा खय बोसोरनिफ्राय मावनानै दं बेखौलाय दासिमावहाय 10 बोसोर रानिं जाबाय 10 बोसोरखासै अ आच्छा सोलियो दा ने आच्छा सोलिनानै दं थिगैनो दं खय लिटार बायदि लाङो दा मोसौआ एब्रावहाय 40 लिटार दं मैसोआथ' खमानो जाबायानो दा 30-35 दं मैसोआ आच्छा औ ओमफ्राय जोङो नै आदा रबिया नैबे गदनि इनचार्ज आसला दा मै थाङो दा आमबारि फुलबारि ए हरै लाङो मैसोखौ लानो थांसै ए आच्छा ओमफ्राय मा लाखो नोंलाय रेडिनो ओंखाम लाबाय बेगाव आच्छा दै मा लाजोबखाबाय ने ओमफ्राय खुख्रिबो लाखाबाय बाथुल ओइ दाउसेन गावना मोनो नामा रांलाय मोनना थांनानै माला फैगोन दा 6टा नार्जारि आदा सुबल नार्जारिनाव हाबबाय नै ओंखाम संग्रायावहाय ओमफ्राय बे आदाया जोंखौहाय माने एसे साहा फुदुंना लोंहोनो नागिरदों आरो आदाया क्रिम बानायग्रा मेसिननो बे बेखौ लागायनांगौ अ बेयाव बेबायदि थायो आरो नैबेयाव लागायनांगौ आच्छा लागायनांगौ औ मोननै गग्राया माने दैया बेजों गगोन गाहायसिनजों ओमफ्राय बेनि एसे गोजौजों बै आसल माला गबाय आरो आच्छा साहा लोंना थांसै दे नेथ' होमब्ला आदाया जानबाय नै गाइखेरखौ नेम बायदि दै एसे होबाय नै आदाया सापात ना मा होनो सापाय नै गोदै बास जाबाय सायाथ' बरिया नै रेडि जाबाय बास मेरिगल्ड बिस्किटजों साजों सरन नोंखौ लोंदो नों बिस्कुट ना जादो ओइ गुदुंलै होमब्ला जों साहा लोंहांबाय नैबे आदा सुबलनि अननायावहाय दा जों बेनिफ्राय ओंखारलांफिननायसै दा सरन नैबे सरनाबो आंजों थांफागोन ससे जायखिया आदा हामबायसै साहा फुदुंना लोंहोबाय खस्थ' खालामबाय औ दे आरो लोगो मोनबावगोन आदा दे हामबायसै औ
बाबु औ लादो लावा लाथ'दो ओमफ्राय खिबुआव गाखोदो नों दे जोङो सरनजों आंजोंहाय ओंखारफिननायसै सरनखौ बै ससेसिम लांनानै दोनलांनायसै आं ससेनिफ्राय जाबाय औ बेखिनियावनो नैबे सरन फंबाय बाबुखौहाय बिदाय होनांगौ सम जाफैबाय दा फंबायाथ' एसे दुखुथिया नोंथांमोना खोनाबाय दा आंबो बिराद अननो गोसो जाबाय ओमफ्राय जेबो लाबोफायाखै माने हाग्रायावसो फैनाय नालाय अब्लाबो दिनैहाय बे बाबुखौ अननानैहाय आङो नैबे आर'नाइखौहाय नैबे बाबुनो होलांनायसै आरो माने गोजां बोथोरबो फैबाय एसे माबाला बाहायदो बाबु दे बेखौ लांदो दे बेखौ औ बेखौहाय ओरै माबाना गोजांला रावनोबो हरनो नाङालै दे औ बेखौहाय ओरै बिदि माबादो दे ओमफ्राय मैखुना लांदो नोङो दे जाबाय दा बाबु दे लोगो मोनबावगौ बाबु दे औ अब्ला बेखिनियावनो आंबो भिडिअखौ फोजोबबाय ओमफ्राय जाय नोंथांमोना दासिम बे भिडिअखौ नायगासिनो दं जोबजासिम नोंथांमोनखौ माने बिराद आं हामबाय होनो गोसो जायो जोबजासिम नायनि थाखाय दा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय जोबजासिम नायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर बाय बाय दे बाय बाय होनहरदो दे थांदो दे